उपेन्द्रनाथ ब्रह्मआ सासे मोजां मोननाय हिन्जावसामोन। जोंना उद्देश्यआ सेपारेट स्टेटमोन। जोंखौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआनो फोरोंलांखादों बा जोंनि एबसुनि गासै दैदेनगिरिफ्रा सिगांनि दैदेनगिरिफ्रा जोंखौ बुंखादों बा फोरोंलांदों। हाग्रामा सार मावखोन्दाखौ मावनो हायाबा प्रमद बर'आ हाग्रामा जिरायखोन्दा गादियाव मानो जिरायदों? गुवाहाटीनि बर'फोर आरो फटबजरानि बर'फोर माबायदि फाखुवा बर'फ्रा बुङो देवल फुजा, बे देवल फुजाखौ माबायदि खुंदों, माबायदि गाजा गोमजा फालिदों एसे भिडिअनि फुटेजाव नायलांदो। ठिकादारा सोरमोनबा? मनरन्जन। ठिकादारा सोरमोनबा? मनरन्जन। बेजोंथ' बारनो हाया गाबा। क'क्राझार दतमाजों फैयोबा डाइरेक्ट टिफायान थांग्रा फटबजरा थांग्रा लामामोन आरो दा हाग्रामा बानायनायखाय प्रमद बर'आ बानायासै। दा जों औवानि दालांजों माबायदि बारदों नै गिलु बालु नायदो, गोथौखा दैयाबो। नैबे दालाङा हाग्रामा बानायनायमोन, नै सापुद्राम दालां, बेखौ हाग्रामाया बानायखाजोबबायमोन आरो दा प्रमद बर'आ बानायासै, माथो खालामनानै। ट्राकानि लामाजों जों बलेर' बारगोन आरो दा। नैबे दालाङा हाग्रामा बानायनायमोन, नै सापुद्राम दालां, बेखौ हाग्रामाया बानायखाजोबबायमोन आरो दा प्रमद बर'आ बानायासै, माथो खालामनानै। बे दालांखौ हाबानो डाइरेक्ट फटबजरायाव थांनो हानाय, सापुद्रामजों दतमाजों फैनानै। मा मा गामि मोनहैलाय खामान्दार बेजों? ओरैथ' फटबजराना बहुत गामियानो दङ, ओरै बेलगुरि दं, फालासगुरि दं, दुलिगाव दं, थिफाय दं। जा फटबजरानि मानसिफ्रा बिजोंनो आप डाउन खालामजोबखायो। गोसोम जालायदों आरो मा माइ होननायखौ? बर' दाहान। बर' दाहान एरि। एरिनो बर' दाहान मेरि बांगालफारासो। नै बांगालफ्रासो मावोलै, बेलेगा मावनो हाया। बेनो जाहैबाय गेटआ, नायलांदो मन्दिरखौ। सासेया गिनानै ओंखारबायलै, बिदिनो दांनोसो होननाय बलेर'खौ। गोथौखा दैयाबो। फटबजरानि लामा बरिया नुखायो नै जायगाया। हाग्रामा बानायनाय लामा बे गासिबो हाग्रामा बानायनायमोन आरो बरिया। राम दै ना नै सापुद्रामनि बे बिटिसिआव गोलैबावोना दा बेयो गारिखौ? बिटिसिआव गोलैयो बियो। सापुद्राम माने ओरै क'क्राझारनिफ्राय फैयोबा, दतमा जानानै फैयोबा नैबे सापुद्राम, ओमफ्राय ओरैहाय संकस दै टिपकायाव थांग्रा लामा आरो बियो। नायदो जै लुंख्रिंबाथाय गैला आरो। होमब्लाबो जोंनो बलेर' गारिखौ बारहोदों आरो बलेर'खौ बारहोबावदों। फटबजरायाव थांग्रा लामा बियो। राम दै संकस दै बियो, नै संकस। ओइ गोलैबाथाय गैला नै। बा बेयाव सालायनाय माबा थामसा नङालै, दैयाबो नै गोथौथार। बाब होबाय जों बलेर'खौ, लागावबाय। बोरै बारखोलै? हाग्रामा सार मावखोन्दा खामानिखौ प्रमद बर' सारा मावा। मानो मावा? हाग्रामा सार मावखोन्दा खामानिखौ प्रमद बर'आ मावा। प्रमद बर'आ मावाबा मानो हाग्रामा सार जिरायखोन्दा गादियाव मानो जिरायदों? हाग्रामा सार जिरायनाय गादियाव मानो जिरायदों? हाग्रामा सार मावखोन्दाखौ मावाबा बर'नि गिबि रायजो जानाय फटबजरा होननानै बुङोबा बर'नि गिबि रायजो जानाय फटबजरा, 1 नम्बर फटबजरा टिपकाय सतबेलगुरियाव बे देवल फुजाखौ देरसिन फुजा फाथियो। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय फटबजरा बे सतबेलगुरियाव गाजा गोमजा रायजो राजाफोरा जोबोद गिदिर बे देवल फुजाखौ फाथिदों।
क'क्राझार जिल्ला बङाइगाव गुबुन गुबुन जायगानिफ्राय थांनो गोसोबाबो हान्था मेलानि थाखाय थांनो हाया। मानो थांनो हाया? जेब्ला हाग्रामा सारा गावनि गादियाव दंमोन अब्ला साफुराम दालांखौ फट बजरायाव थांनो थाखाय आप डाउन खालामनो थाखाय गावनि खुंथाय गैयैनि थाखाय दालाङा आद्रा जानानै थाबाय। नाथाय प्रमद बर' सारा हाग्रामा सार मावखोन्दा खामानिखौ मावा। मानो मावा? हाग्रामा सार जिरायखोन्दा गादियावनो जिरायदोंबा मावथारनांगोन। मानो होनोबा बर'नि गिबि रायजो जानाय होननानै बुङोबा फट बजरा होननानै बुङोबा जोंनि बर'फोरनि गिबि रायजो जानाय। बे फट बजरा एलेखायाव 1 नम्बर फट बजरा टिपखाय सथ' बेलगुरि बर'नि बयनिफ्राय देरसिन बे फुजाखौ, बे देवल फुजाखौ फाथिदों। बलि खेला होदों आरो गुबुन गुबुन माखासे खेला होदों। नाथाय थाखा फैसा गोनां मानसिफ्रा फाखुवा लाख लाख थाखानि फाखुवा बायनानै जुमाय लोंनानै पार्टी खालामनानै सोरबाया गारि एक्सिडेन्ट जादों, सोरबाया गावजों गाव लोङै जायै नांलायदों खमलायदों। नाथाय बे फट बजरा 1 नम्बर फट बजरा टिपखाय सथ' बेलगुरियाव खेला दुला होनानै बे देवल फुजाखौ खुंदों। नाथाय प्रमद बर'आ हाग्रामा सार मावखोन्दा खामानिखौ मावनायमोनबा गुबुन गुबुन जायगानिफ्राय बे सथ' बेलगुरियाव बयबो रायजो राजाफ्रा बाहागो लाहैगौमोन। जों जोबोद बाख्नायनांगोन। हाग्रामा महिलारि सार जेब्ला खुंथायाव दंमोन, संकस दै होननानै बुङोबा देरसिन ओरै श्रीरामपुर संकस सिमा नङा, सापुरराम बे संकस दैखौ बारनो थाखाय हाग्रामा महिलारि सारा गिदिर दालां सासे थिखादारनो होदोंमोन। सासे थिखादारा हाग्रामा महिलारि सारनि खुंथाय गैयैनि थाखाय खामानिखौ मावजोबनो हायासै। दा प्रमद बर'आ जोंनि खोनानो मोननाय मथे प्रमद बर' सारा हाग्रामा मावखोन्दा दालांखौ मावनानै होआ। मावनानै होआबा हाग्रामा सार जिरायखोन्दा गादियाव मानो जिरायदों? बे फट बजराव थांग्रा दालांल' नङा, गुबुन गुबुन जायगा हान्था मेलानि लामाफोरखौ हाग्रामा सार खुंथायाव मावखोन्दा खामानिखौ प्रमद बर' सारा मावनानै होआखै। बेबायदिबाथ' प्रमद बर'नि माखासे गोसोआ जोबोद गाज्रि होननानै जोङो बुजिनानै लानांगोन। आरो माखासे हान्था मेलानि आप डाउननि थाखाय माबायदि औवानि दालांजों गारि बारनांगौ एसे नायनानै ला। बयजोंबो अनजानाय मानगोनां अमित शाह बिथांखौ बरायग्रोनाय जाबाय आरो बिथांजों लोगोसे नुजाफैनो हानाय गासैबो आलासि आरो रायजो राजा बिथांमोनखौ आङो दिनैनि मेलाव बरायनाय जाबाय। दुनिया के सबसे बड़े लोकतंत्र की ऊर्जावान और निर्णायक गृह मंत्री आदरणीय अमित शाह जी, असम के सबसे गतिशील और कर्मयोगी मुख्यमंत्री डॉक्टर हिमंत बिश्व शर्मा जी, आज के इस मंच पे उपस्थित असम के स्पीकर माननीय विश्वजीत दैमारी जी, मंत्री यूजी ब्रह्मा जी, मंत्री अतुल बोरा जी, मंत्री अशोक सिंघाल जी, संसद और असम के भाजपा के अध्यक्ष दिलीप सैकिया जी, संसद रंगरा नार्जारी जी, संसद जयंत बसुमतारी जी, कार्बी आंगलंग ऑटोनोमस काउंसिल के चीफ तुलीराम रोंहांग जी, BKWSC की प्रमुख मिहिनेश्वर बसुमतारी जी, और आज इस मंच पर उपस्थित भारत की होम सेक्रेटरी गोविंद जी, DIB की डायरेक्टर तपन डेका जी, और उपस्थित बोडोलैंड के अलग अलग क्षेत्र से आए हुए मेरे भाइयों बहनों दादाओं, मैं सबको आज के इस सभा में मैं सबको स्वागत करता हूं। आज हमारे लिए फिर से एक ऐतिहासिक दिन है। बोडो समझौते के बाद पहले बार 2 लाख से ज़्यादा लोग यहाँ इकट्ठा हुए हैं हमारे ऊर्जावान गृह मंत्री अमित शाह जी को स्वागत करने के लिए। मैं आप सबको धन्यवाद देता हूँ। आपने यहाँ एकजुट होकर फिर से आपने आज दिखाए कि बोडोलैंड की जो जनता है ये हमारे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी के साथ है, गृह मंत्री अमित शाह जी के साथ है, और असम के मुख्यमंत्री डॉक्टर हिमंत बिश्व शर्मा जी के साथ है। आज बोडोलैंड में ये अखिल बोडो छात्र संस्था की जो 57 एनुअल कॉन्फ्रेंस है, इसमें 3 दिन से काफ़ी चर्चा हुए हैं, और आज खास करके ये अखिल बोडो छात्र संस्था की जो 58 साल के
इस समय पे अखिल बोडो छात्र संस्था ने बोडो समाज के लिए, बिछड़े हुए जनजाति के लिए बहुत सारे काम किए हैं। शिक्षा की उन्नति के लिए, यहाँ की सामाजिक स्थिरता के लिए। और बोडोफा ने जैसे बोला है कि जियो और जीने दो, यही एक सिद्धांत को लेके ऑल बोडो स्टूडेंट यूनियन ने हर समुदाय के साथ भाईचारा से, आत्मा सम्मान से जीने का एक माहौल यहाँ बनाई है। मैं अखिल बोडो छात्र संस्था की प्रेसिडेंट दीपेन बोरो जी और पूरा टीम को धन्यवाद देते हैं। इन्होंने बोडोलैंड क्षेत्रों में शांति लाने में, जैसे कि प्रधानमंत्री जी का मार्गदर्शन, गृह मंत्री जी का नेतृत्व, मुख्यमंत्री जी का जो यहाँ पे दिन रात मेहनत, उसके साथ अखिल बोडो छात्र संस्था और एनडीपी के हमारे भाइयों दादाओं ने जो हथियार लेके बैठे थे, आप लोग एकजुट होके बोडोलैंड में शांति लाने में कामयाब हुआ। सर, हम लोग जानते हैं केवल सच्चा नेतृत्व से ही देश बनते हैं, समाज बनते हैं। एक समय था कि हम लोग को दिल्ली और दिसपुर का दरवाजा खटखटाना पड़ते थे, लेकिन दरवाजा खुलते नहीं थे। जब प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी देश संभाला, जब अमित शाह जी हमारे गृह मंत्री बने, तब से बोडोलैंड क्षेत्र ही नहीं, पूरा भारत की और पूर्वोत्तर के लोगों का जो सदियों से चले हुए जो समस्या था, इसका धीरे धीरे एक से एक के बाद एक हल निकला है। दुनिया के सबसे लोकप्रिय नेता भारत के प्रधानमंत्री जी ने 3 बार बोडोलैंड के दौरा कर चुका है ये 4 साल में। मैं इनको बहुत बहुत धन्यवाद देते हैं। और उन्होंने बोडोलैंड के लोगों के दिल जीत चुके हैं और बोडोलैंड के लोगों के लिए काफी समय भी दिया है, प्यार भी दिया है। आज हम प्रधानमंत्री जी को आभारी है कि बोडोलैंड के लोगों ने शांति से जीने का ये अवसर मिला, केवल और केवल हमारे प्रधानमंत्री जी के लिए। अब हमारे देश में सबसे शक्तिशाली और निर्णायक गृह मंत्री है, जो 150 करोड़ भारतीयों और विशेष रूप से बोडोलैंड के लोगों से बहुत प्यार करते हैं और उनकी कदर करते हैं। सर, आप बोडोलैंड के लोग बिना किसी डर से जी रहे हैं। हम आपके नेतृत्व में बहुत सुरक्षित महसूस करते हैं। हम आपको 35 लाख लोग जो बोडोलैंड में रहते हैं, इनके तरफ से मैं पूरी तहे दिल से धन्यवाद देते हैं कि ये लास्ट 4 डिकेट्स जो था, 4 जो डिकेट्स था, इसमें जो शांति बोडोलैंड में नहीं थे, ये शांति हम लोग को वापस मिले है केवल आपके नेतृत्व में। तीसरी बोडो एकॉर्ड जो है, ये आपके नेतृत्व में और हमारे गतिशील चीफ मिनिस्टर डॉक्टर हिमंत बिश्व शर्मा जी के नेतृत्व में इसका इम्प्लीमेंटेशन द्रुत गति से ये हो रहा है। हम आपको बोल के खुशी है कि जो ये 3 साल में हमारे जो भाइयों हथियार लेके लड़ाई किए थे, जो लोग मूल धारा में आए हैं, इनमें से करीब 5000 लोगों को रिहेबिलिटेशन दे चुके हैं। जो मर गए थे, जिसको हम लोग मार्टियर मानते हैं, 632 लोगों को मार्टियर को अभी तक मुआवजा दे चुके हैं। जो भाई मूल धारा में आया है, उनका स्किल ट्रेनिंग से लेकर जो कोऑपरेटिव मूवमेंट है, जहां आप मंत्रित्व करते हैं, ये सहकारी जो डिपार्टमेंट में, इनसे भी इनको बहुत ट्रेनिंग और सपोर्ट मिला है। आज की इस समय में सर, मैं ज़्यादा बोलना नहीं चाहूँगा। हमारे जो 6 शेड्यूल काउंसिल है, आप आने के बाद काफ़ी इसका जो स्ट्रेन ये काफ़ी बढ़ रहा है, इनका प्रॉब्लम काफ़ी हल निकल चुका है। और अभी के समय में ये काउंसिल में रहने वाले लोगों के विकास के लिए, खास करके आसाम में हमारा मुख्यमंत्री जी ने काफ़ी कुछ किए हैं। यहाँ एजुकेशन, यहाँ सड़क बनाना, हर एक समस्या के हल के लिए काम किए हैं। सर, अभी हम लोग का सब नॉर्थ ईस्ट से हो या बोडोलैंड से हो, एक ही विनती है आपसे, जो हमारे भारत के संविधान की 125वां संशोधन के लिए हम लोग इंतजार कर रहे हैं। ये होने से काउंसिल के जो गवर्नमेंट है और काफ़ी ज़्यादा कैपेसिटी से लोगों के सेवा कर पाएंगे। तो इसीलिए मैं आपको ये बात दोहराना चाहता हूँ कि अभी एक नेता है जो इसको हल निकाल सकता है और पूर्वोत्तर के जो 10 शिक्षित काउंसिल के, इसको आप स्ट्रॉन्ग कर सकते हैं। सर, मैं आपको फिर से धन्यवाद दूंगा, क्योंकि बोडोलैंड में शांति लाने के साथ साथ बोडो समुदाय, हम लोग बिछड़े हुए, अपने आप को बिछड़े हुए समझते हैं, नेग्लेक्टेड समझते हैं, लेकिन इस जनजाति के बहुत सारे आपने काम किए हैं। और हाल ही में नेशनल कैपिटल में एक सड़क बोडोलैंड बोडोफा उपेंद्रनाथ ब्रह्म जी के नाम पे आपने डेडिकेटेड किया है। इसके लिए मैं सबको एक बार जोरदार तालियों के साथ सर को धन्यवाद देना चाहता है कि आपने बोडोफा के नाम पे दिल्ली में एक सड़क डेडिकेट किया है। मानगोनां रायजोफोर, आं गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै। दिनै जोङो मानगोनां नखर मन्त्रि बिथांखौ खोनासंनो फैदों। बड'लेण्ड एकर्ड, 3rd बड'लेण्ड एकर्ड जानायनि उनाव
जोंनि ओनसोलाव गोबांबार जोंनि मानगोनां नखर मन्त्रि बिथाङा 5 टाइम्स फैबाय खेबबा फैबाय जोंनि प्राइम मिनिस्टार बिथाङा खेबथाम फैबाय आरो जोंनि जेंनाफोरखौ बिथांमोना जोबोद मोजाङैनो मिथिगौ दिनै बड'लेण्ड ओनसोलाव रायजो जानाय बर' फिसाफोरा गोनो गोथो जानांगौ जेबो गैया दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव थांनाय 58 बोसोर जि खामानिफोरखौ मावबोबाय बिनि जेंनाफोरा लासै लासैनो सुस्रांजोबगासिनो दङ हारिया जौगागासिनो दङ बे समाव नोंथांमोनखौ बयखौबो फैबाय थानाय समाव माहारि बादजों आवगायलांनो दुलाराय बर' फरायसा आफादखौ गसंनो आरो हावरिखौ खौसेयै लाखिनायाव बयबो आगान सुरफानो थाखाय खावलायनानै সকলোকে ধন্যবাদ জনালো আপোনালোকে সকলো আহি আজিৰ সভা সফল কৰিলে গৃহমন্ত্ৰী ডাঙৰীয়াক আমি সবে শুনিবলৈ আহিছো মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াক শুনিবলৈ আহিছো পুনৰ আপোনালোকক ধন্যবাদ জনাই মোক বক্তব্য সামৰিছো ধন্যবাদ